खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 डिसेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फिसा गोरोन्थिनि थाखाय दावराव दावसि जानो हागौ, सुथुर जालायना थागोन। बृष राशि। नोंथांनि लानाय थांखिया जाफुंनाय नङा, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मिथुन राशि। नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोननो हागौ, गोजोन खुसिनि सान जागोन। कर्क राशि। गोजौ फारसे दावगालांनायाव नखरनि थुलुंगानाय मोनगोन, थांखिसिम सहैनो हागोन। सिंह राशि। सोलोंथाइ लानायाव हेंथा सोमजिनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। कन्या राशि। जोबोद गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। तुला राशि। नाजाथाबनायजों जाफुंसार जानो हागोन, गोबां खस्थ' खालामनांगोन। वृश्चिक राशि। देहाया सानाय सुनायफोरजों साग्लोबगोन, गोग्लैसोना थानो गोनां जागोन। धनु राशि। गोबावनि आसा खालामना थानाय सिमाङा मोगथां महर मोननो हागौ, मोजां सान। मकर राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जानो हागौ, रांखावरि बिथिङाव गाज्रि सान। कुम्भ राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, मोजां मुं गोसारगोन। मीन राशि। मावनो लानाय खामानिया जाफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।